खुलुमबाय आंनि मुङा सुनिला बसुमतारी फैगौ बैसाग दाननि 12 एबा 26 एप्रिल 2026 खालाराव बङाइगावनि नलदङा उदांस्रि क्लाबाव आं मेथाइ खननो एबा रोजाबनो फैगासिनो नोंथांमोननि गेजेरसिम बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंजों लोगोसे रंजाफागोन एबा हेफाजाब होगोन होननानै मिजिंथिबाय गोजोन्थों। खुलुमबाय गिबियाव बयखौबो बे समाव रंजालि बैसागु बोथोरनि गोजोन आरो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। आं जांगिला बसुमतारी नोंथांमोननो आङो मोनसे रादाब फोरमायहरनो नागिरदों। जोंहा बङाइगाव जिल्लानि सिङाव थानाय नलदबा कंकरपुर गामिनि रायजो राजा बिथांमोनहा देग्लाय फैगौ 26 एप्रिल खालार खालि थामथि खेबनि थाखाय रंजालि बैसागु फोरबो फालिनो थाखाय लाहार फाहार खालामदों नलदबा उदांस्रि क्लाबनि बानजायनायाव। दा बेखायनो बिथांमोना बे हाबाफारियाव आंखौ मेथाइ रोजाबगिरि महरै हांख्रायहरनायलाय आङो 26 एप्रिल खालार खालि नुजाहैगोन। बेखायनो बे ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ आङो गुरैयै खावलायदों माने बे हाबाफारियाव बयबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैयो एबा रंजालि बैसागु बोथोरखौ बयबो गाजा गोमजायै जाफुंसार खालामहोफैयो। आङो बेखिनिखौनो फोरमायहरबाय आरो आसा खालामनाय थाबाय। थेंक इउ।